गिबियावनो गासै बर' खौरां नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। बे समाव बर' खौरां मोनसे मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों। बिथां गणेश स्वर्गियारि बिथांजों मोगा-मोगि लानो नागिरदों। अर्थात दाउदैखौ मेसिनाव होनानै बिमा गैयाबालासिनो दाउ फिसा जोनोम होनाय मोनसे साइन्टिफिक मेथडजों दाउ जोनोम होनाय, दाउ फिसा जोनोम होनाय बिथां गणेश स्वर्गियारि बिथांखौ आङो बिथांनाव माखासे खोथा बिथाङा मा रोखोमनि दाउ फिसाखौ मेसिननिफ्राय जोनोम होनो हायो माखासे खोथाखौ बिथांनाव मोगा-मोगि लानो नागिरदों। गिबियावनो नोंथांनि आबुं थंखौ आङो बर' खौरांनि गेजेरजों फोरमायग्रोनो खावलायनाय जाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा गणेश स्वर्गियारि, गामि हारांपारा, पस्ट अफिस कामारदैसा, थाना सिमला, डिस्ट्रिक्ट बाक्सा, बिटिआर। आं दा बेखौनो बुंगोन दि आं दा जि प्रडाक्ट खालामबाय दं बे प्रडाक्टआ जाबाय लकेल दाउ आरो हांसो। बे लकेल दाउदै आरो हांसोनि बिदैनिफ्राय आं इनकुबेटराव होनानै फिसा बहनो आरो बे फिसाखौ आं बाखि बाहेरायाव साप्लाय खालामनाय जायो। आरो गुबुन गुबुन बेलेग जि प्रडाक्ट बिदै मोनो आं बेखौ मेसिनाव होनानै फिसा बहननानै बेखौ फाननाय जायो आरो बाखि बेनो। स' बिथांनाव सोंगोन आङो, बिथाङा मा रोखोमनि बे मेसिनजों मा रोखोमनि दाउखौ दाउदैनिफ्राय बिथाङा फिसा बहननाय जायो मेसिनजों, बेखौ फोरमायनो थाखाय खावलायनाय जाबाय बर' खौरांनि गेजेरजों। आं दा जि खालामबाय दं लकेल दाउसा आरो हांसो, बाखि टार्कि, स्टल माने इंलिसाव गिनि फाउल होनो, बेखौ आं दा मावबाय दं आरो बेखिनियानो। बिथांनिफ्राय नोंथाङा बे खामानि मावनायखौ गिबियाव सोरनिफ्राय सिखायदोंमोन होननानै फोरमायगोन जोंनि बर' खौरांनि गेजेरजों। आङो बिदिहाय रावनिफ्रायबो ट्रेनिं लानाय जायाखै, माने इउटुबाव नायनानै नायदाव माने खालामनाय जादों आरो इन्ट्रेस्टबो नांबाय नायै दा बेनिफ्रायनो मावनाय जादों, बेनो आरो। स' बिथांनि दाउ फिसा बानायनाय मेसिनजों माबानाया जोबोद इन्टारेस्टिं, नाथाय जोबोद मोजाङानो। नाथाय बिथाङा दिनैसिम बे दाउ फिसाखौ फाननानै जिउआव बेसेबांसो मासाव खामायनो हायो दान मोनसेयाव, बेखौ जों बर' खौरांनि गेजेरजों बिथां गणेश स्वर्गियारि बिथांनिफ्राय जों मिथिनानै लानि। ओरैनो दा आङो बारा गोबावद्रायबो जायाखै नालाय, दा फार्स्ट टाइम बोसोरनै रानिंआव आं हाबबाय। दा ओरैनो 25 नैजिबा रोजासो आं मोनो आरो दा मासाव ओरै माने। आं बर' खौरांनि गेजेरजों फोरमायनो लुगैयो, आं दा बाखि दाउ फिसा साप्लाय खालामनायजों लोगोसे हांसो फिसा फाननायजों लोगोसे आङो बे दाउसा फिसा बहननाय मेसिन, बेखौ इनकुबेटर होनो, इनकुबेटरखौबो आंनाव मोननाय जायो। आरो बेजों लोगोसे जाय बेलेगा पार्ट्स नांगौ, बे मेसिनखौ नांगौ, बे मेसिनखौ आंनाव मोननाय जायो। आरो बाखि आंनियाव गैयि बुस्थुफोरखौबो जाहाथे हमना ला करकनाथ, स्टल बायदि रोखोमनि दाउखौ आंनाव गैयाब्लाथाय आं बेलेगनिफ्रायबो लाबोनानै कालेक्सन खालामना हरो, बेखिनि। बिथां गणेश स्वर्गियारि बिथाङा दाउ फिसाखौ दाउदैखौ मेसिनाव होनानै गफायनानै नाथाय 20-25 रोजा दानावनो खामायनो हायो होननानै बिथां स्वर्गियारिया फोरमायदों। थारैनो मोनसे बर' खौरांनिफ्राय बिथांखौबो साबायखर जासिनाय जाबाय। बिथाङाथ' गोबां रोखोमनि दाउ फिसा गफायनायखौ जों नुनो मोनदों, नाथाय बिथाङा बबेयाव साप्लाय होयो होननानै फोरमायगोन दा? आं दा ओरैनो ओजों सानजाहा थाङो, उदालगुरि, तेजपुर, नगाव, ढेकियाजुलि, बिदिनो बायहाथा, गरेस्वर आरो बाखि क'क्राझारावबो लांफैयो, बाखि बरपेटा, गोबोरधुना, बङाइगाव, बेफोरबायदि लांफैयो आरो जायगायावथ' ओरैनो मोनथिखानाय, बेयाव लाङो आरो जाय बेलेगा 100, 200, 300 आरो फैसा गैयैफ्रा ओरैनो 50ता, बिदिनो सोरबा 30ता, 20ता बिदि लाङो आरो बेखिनियानो। नाथाय बिथाङाव नैखौ मिथिना लानो नागिरदों बर' खौरांनि गेजेरजों, रायजोफोर नायगिरि नोंथांमोना मिथिनानै लानाया गाहाम। नाथाय बिथाङा बे दाउ फिसायाव मा रोखोमनि इन्जेकसन सुनाय जायो आरो बियो मा रोखोमनि आदार जानाय जायो, बेखौ नोंथाङा बर' खौरांनि गेजेरजों फोरमायनाय। दा दाउ फिसाया फार्स्ट जोनोम जानायनिफ्राय जों बेखौ फार्स्टआव F1 होनो, बेखौ 6 दिन 7 दिनावबो होजायो, 6 दिनावबो होजायो, 7 दिनावबो होजायो। फार्स्टआव F1 रानिखेत, आरो सेकेन्डआव जाहैबाय आरो नेक्स्ट सप्ता 7 दिनाव होयो IBD, आरो
आरो मोनसे होबावो आरो नेक्स्ट सप्ताहाव आरो 6 दिनाव जेनेबा 7 दिनाव होयो आरो बेखौ रानिखेतान होनो बेखौ होनाय जायो आरो 35 दिनावहाय जोङो जाय बिदै दैनायनि थाखाय जुदि लाखिनाय जायोब्लाथाय बेखौ होनो फाउल पक्स होनो बेखौ माने इन्जेक्सन मारनाय जायो आथिङाव आरो माने 42 दिनाव होनाय जायो R2B होनो बेखौ गांखंआव थुनाय जायो आरो बेखिनियानो नाथाय बियो बेसेबां दिननि उनाव दाउदैया दाउसा महर लायो होनना फोरमायगोन जोङो ओरैनो नुनो मोनो दा मेसेङाव होनायनिफ्राय जों सानब्रै सानबायाव आराम साफायै नुनो मोनो आरो दाउदैयाव माने बियो फिसा महर लायोबाथाय बियो माने रोदा जाजोबो गोजा जों बेखौ माने मबाइलजों टर्चजों चेक खालामनानै नुनाय जायो आरो नाथाय दाउनि दाउदैया बेसेबां दिनावसो जोनोम जायो होनना फोरमायगोन जोङो फार्स्ट स्टार्टनिफ्राय जेनेबा होजेननायनिफ्राय दिनै जेनेबा मेसेङाव सोबाय बेखौ जोङो बियो 20 दिनाव बियो खेबलङो आरो माफा मानैबो ओंखारो 20 दिनावनो आरो बियो माने 21 दिनाव कमप्लिटहाय बे फिसाया गासिबो ओंखारनाय जायो आरो गासिबो फिसा माने दाउदैनिफ्राय 21 दिनाव ओंखारजोबो बेनो गोबां माखासे खोथाखौ बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय थारैनो बिथाङा दाउदैनिफ्राय फिसा बानायनानै गोबां बिटिआरनि गोबां ओनसोलावनो बिथाङा साप्लाइ खालामो नाथाय बिथाङा बेजोंनो थारैनो जिउ खुंनायनि राहाया बिदिनो सोलियो नामा होनना फोरमायगोन नामा आं दा बिजनेसखौ मावनानैथ' मोजाङानो मोनदों दा बर्थमान बिदिनो आं सोलिनानै दं आरो ओरैनोथ' गाज्रि नङा आरो सोरबा जुदि खुलिनो गोदानहाय गोसो दंबाथाय आंनिफ्राय सोंदावनानै लानानै दाउ फिसाफोरखौ आंनिफ्राय लांनानै फार्म खुलिनो हागोन आरो दाथ' बर्थमान आंहा बिदिनो सोलिथ'बाय दङ दा गाज्रि नङा मोजाङानो आरो खुलिनानै जोबोद मोजांबो नांदों आरो जायगाफोर खुलिनो गोसो दंबा खुलिनानै नायनो हागोन माबायदि नोंथांमोनाबो मोनथिगोन आथिखालनि लाइमोनफोरा गोबां बेखार जानानै दं नाथाय बै बेखार जानाय लाइमोनफोरखौ बिथाङा मा खालामनांगौ होननानै फोरमायगोन दाथ' बहुत मानसिफोरखौ आं ओरैनो बहुत बेकारि थानाय नुयो आला गला ओरैनो थालाबायनानै थायो ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौ जि एनै आखायाव जि फैसा एसे एनै दं आरो बिदिनो मावनानै जालाङोबाथाय गाव गावनि लाइफखौ दानो हायो ओरैनोथ' 10,000 फैसा थायोब्लानो आरो 5,000 थायोब्लाबो आरामसे 50टा 100टा फिसियोब्लानो आरामसे इनकामा जालाङो आरो ओरैनोथ' बारा जाया मासे दाउआ मा होनो सेरसे जानायालागिनो गावनि दानाखौ होजोबोबाथाय 2.5 केजि जायो आरो बे 2.5 केजिखौ जानायालागि बे दाउआ सेरसे आरामसे जाहैयो माखासे आयदाखौ बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायबाय थारैनो मोनसे जोबोद बिथाङा बाख्नायथाव खामानि मावदों दिनै बर' खौराङा बिथां गणेश स्वर्गियारि बिथांजों माखासे खोथाखौ लानानै मोगा मोगि लाबाय नाथाय आंबो बर' खौरांनि जानानै गासै बर' खौरां अनसायगिरि नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायोदि सोरबा जुदि दाउ फिसा नांगौब्लाथाय बिथां गणेश स्वर्गियारि बिथांनाव लांफैनो हागोन आरो सोरबा जुदि दाउ फिसानि गफायग्रा मेसिन जुदि नांगौब्ला नोंथांमोना बै लिंकआव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै लांफैनो थाखाय आङो बर' खौरांनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय दिनैनि बे मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथां न'आव मोगा मोगि लाफैनायनि थाखाय बर' खौरां नायगिरिफोरनिसिम आंनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय आं बेखिनिखौनो दिनै बुंनानै दोननाय जाबाय आरो खुलुमनाय दिनैनि बे बर' खौरांनि मोगा मोगि आयदाखौ गासै बर' खौरां अनसायगिरि नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायजों दिनैनि बे मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।